SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 21 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डियानि जौसाङाव जोंखांदों बर'नि हारिमु। नेशनेल कास्टम दिन्थिफुंनायाव बर'नि हारिमु दिन्थिफुंदों पिंकी बसुमतारी बिथाङा। बयखौबो अनसायना लागोन होननानै मिजिं थिदों पिंकी बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि मिस इउनिभार्स इन्डियानि नेशनेल कास्टम श'आव पिंकी बसुमतारी बिथाङा सिखिरि सिख्ला महरै दिन्थिफुंदों। आर'नाइ इन्टारटेनमेन्टनि गायसनगिरि जायख्लं बसुमतारी बिथांनि मददजों आरो पुरन्दर स्वर्गयारी बिथांनि डिजाइन खालामनायाव पिंकी बसुमतारी बिथाङा सोमोनांथावै दिन्थिफुंदों बर'नि हारिमुखौ। आसाम आरो मेघालय सिमानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। मेघालयाव आसामनिफ्राय दावबायारि रोगानाय गारियाव गाग्लोबदोंमोन खासि फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा। गाग्लोबनाय गारिनि सालायगिरिनि खहा सुफुंथाय होनांगौनि दाबि आसाम गारि सालायगिरिफोरनि। मेघालय सोरखारा होनो नांगोन गासै खहा सुफुंथाय। आसामनि सुबुंखौ रैखाथि होनोबो दाबि ड्राइभार गौथुमनिफ्राय। मख'नो गोनांदि आसामनि गारियाव गाग्लोबनाय जाथायनि दायनिगिरि साथामखौ खाबाय होननानै मिथिहोदों। खासिया फरायसा आफादनि साथाम सोद्रोमाखौ खानानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होनना मिथिहोनाय जादों। 14 साननि जिम्मासिम दैथायहरदों साथाम सुबुंखौ। रायमना वेस्टार्न रेन्ज फरेस्ट हान्जानि गेदेर जाफुंसारनाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव रायमना वेस्टार्न रेन्ज फरेस्ट हान्जाया रायमना माहारियारि पार्कआव डिउटि खालामनाय समाव सासे सुरां सिखारिखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ मण्डल मुर्मु होननानै सिनायथि होदों। 2027 मायथाइनि सुबुं सानखो सेन्सासआव ननिया हारिनि गासै सुबुंखौ बिमा रावखौ असमिया लिरनांगौ होननानै खावलायदों दुलाराय आसाम मनिया सन्मिलननि आफादगिरि बलदेब चौहान आरो दुलाराय आसाम ननिया सन्मिलननि आइजो दालायनि आफादगिरि रिंकी चौहाना। 1984 मायथाइयाव सिख बेरेखा दाङाबाजियाव सा 5 सिखखौ बुथारनायनि दायाव दिल्ली गोजौ बिजिरसालिया जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजा होनायनि उनाव तिहार जेलाव थाबोनांनाय कंग्रेसनि बारग' MP सजन कुमारआ 80 बोसोर बैसोआव मैया रुंसारि जाबाय होनना खौरां मोन्दों। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथाङा 30 साननि थाखाय न'आव फैदों। बोसोरारि पेरुल बेलायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव गामिनि न'आव मैया बेलासिनि 4 रिंगायाव सफैदों NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा आरो बिथांखौ न'आव सफैनाय समाव न'खरनि सोद्रोमाफोर आरो माखासे सुबुंफोरा बरायदों। रादाब बिजोंनि गेजेरजों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। बिथाङा दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो। बे सुटियाव फैदों। गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो। थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन। देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबायदि सुटि मोनगोन। बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ। जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। जुलाइ मासावनो गासैबो फर्मेलिटिसआ जाजोब्बायमोन खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो। दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय ओमफ्राय दिनै फैदों। 30 डेज एबा 30 सान न'आव थागोन। जोंनि मिथिनायाव जितु सारा दाबो सरकारनि आखायावनो दङ दिनै बेयाव फैबाय बे बेलायाव सारा जितु सरकारनि आवथायावनो दङ अब्लाबो दिनै सारा बेयाव फैबाय। दा किसुमाना गोबां दान्थे बिदान्थेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। सोरनिबा अननायाव थुनज्लायनायाव लाबोदों नामा? बेनि थाखाय रावबो जेबो खालामनो नाङा। बे एक्ट दंखायो प्रेजेन्ट एक्ट भारतनि संबिधानावनो जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो। बेवहाय बेनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा
दैदेनगिरिनि बुंनाय बिनि थाखाय जेबो नङा जेबो लेना देना गैया बेयावहाय जोङो फर्मेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे आइजि प्रिजन अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय डिसि ओमफ्राय एसपि लकेल पुलिस स्टेशन बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुएशनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बिनि सायावसो एप्रुभेल होयो बेयाव रावनिबो आखाइ थाया जिहेतु सारा 30 सान न'आव थागोन माबा मोनसे सरकारनिफ्राय बेबायदिनो डेटफोर दङ नामा सारनि सायाव बेबायदि थायो जिहेतु जेल जाबाय थानाय मानसि बेवहाय बिथाङा दा पाब्लिक मिटिंफोर खालामनो हानाय नङा आरो डिस्ट्रिक्टनि बाहेराव गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनोब्ला जोंनि उदालगुरिनि बाहेराव थांनोब्ला बिथाङा डिस्ट्रिक्ट अथरिटि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अथरिटिनो इनफरमेसन होनांगोन बेनि उनाव थांनो हागोन स' आरो बिदि गुबुन मिटिं सिटिंबो गानो हानाय नङा दुलाराय बर' रायजोआनो दिनै सारजों दङ जितु सारनि थाखाय मालाबा आर'जबो गाबो गोग्गो देहानि थाखाय दाबायदियाव सारनि देहाया मा अबस्थायाव देहायाथ' थिगैनो दङ गेजेरावहाय एसे फिसा बिला प्रब्लेम जादोंमोन खिन्थु दा थिगैनो दं आसा खालामो आफा इसोरा जेब्लायबो बिदिनो मोजाङैनो लाखिबाय थागोन गोसो आरो देहा मोननैखौबो थांफिननाय डेटआ 19th औ 19 सेप्टेम्बर बे बारावहाय 30 साननि थाखाय फैबाय आरो अराय समनि थाखाय माब्लाबाफोर फैगोन होनना नोंथाङा सानो बेखौथ' आं साननाय बादि बा नोंथां साननाय बादि जानायमोनब्लाथ' जों बुंनोनो हागौमोन सिगाङावनो खिन्थु दायो जिथु स्टेटास सुप्रिम कर्टआव थानाय केसा दा जोङो एप्रिलनिफ्राय हियारिं डेट मोनाखै मोनैनि जाहोना एप्रिल दानावहाय जों खबर मोनफैबाय जोंनि सुप्रिम कर्टनि एडभकेटआ बुंबाय जे जोंनि जाय जाज मेइन जाज माने 2 जाजेस बेन्च जेरावहाय बे केसखौ सायदों सासेया थांलाय फैलाय जाबाय थायो खिन्थु सासेया पार्मानेन्टलि बेयाव थायो थ' बिथांखौ केरालानि जिथु सबरिमाला केस बे सबरिमाला केसखौ रिअपेन खालामनायावहाय बेखौ डेइलि बिसार खालामनाय जागोन बेवहाय जोंनि माबाखौ लांथ'नाय जागोन जाजखौ बेवहाय एपइन्ट खालामनाय जाथ'दों होननानै 9 जाजेस बेन्चमोन बेवहाय बिथांखौ लांदोंमोन बेयाव जोंनो खबर हरदों जे बे 3 उइक्स लागोन सप्ताथामाव बे केसा जोबगोन बेनि उनाव जोंनि हियारिंआ जाफिनगोन नाथाय सप्ताथामाव जोबाखसै बेनि उनाव मास मोनसे लाबाय जोबाखसै बेनि उनावहाय जुननि 1 तारिखनिफ्राय 12 जुलाइसिम सामार ब्रेक जाबाय गरम बन्द मोनबाय सुप्रिम कर्टआ थालायबाय ओमफ्राय दा नै दिनैथ' बिसानो जाफैबाय दासिम हियारिंनि लिस्टेड जाथ'वाखै दोनथ'नाया गेजेराव जोंनि जाजखौ सबरिमाला केसाव एपइन्ट खालामनायनि थाखाय दोनथ'दोंमोन खिन्थु जों आसा खालामो थाबैनो जोङो आरो हियारिंनि थाखाय माने डेट मोनगोन होननानै जोङो आसा खालामो थेंक इउ जतिस बर'आ निमाहा बिदों थांनाय माखासे साननि सिगां सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालामनि सनाजुलि गामिनि जतिस बर'आ सनितपुर जिल्लायाव जोनोम मोननाय गोसोआ बोराया सावथुनखौ गावनि इउटुब चेनेलाव हगारना लादोंमोन जायनि जाउनाव सावथुननि बिगोमाया सतिस बसुमतारिखौ भिडिअखौ दानफिननो खावलायनाय बायदिनो सतिस बसुमतारिया भिडिअखौ दानफिनो बेजों लोगोसेनो सावथुन बिगोमानिसिम निमाहा बिदों आङो मोनसे गोसोआ बोराया फिल्मखौ आंनि इउटुबनि गेजेरजों हगारनाय जादोंमोन बेनि थाखायनो आङो जोंहा फिल्म हगारगिरिफोरनि बिगोमासिम आङो निमाहा बिबाय जाहाथे बे फिल्मनि बिगोमाया आंखौ निमाहा होयो जाहाथे सोरबाफोर इउटुब चेनेलाव हगारनो सानदोंब्ला हगारनाङा जाहाथे आं बायदि जानांगोन नोंसोरबो बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर हगारनो सानदोंबा हगारनांला